दिनैनि लाइभ भिडिअ'आहाय माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दङ ना। बोथोरा बिराद गरम, उफाय गैया, गरमबाबो आङो दान्दिसे लाइभआव फैलायबाय आरोना। इन्टारेस्ट थानायफ्रा एसे कानेक्ट खालामनो हागोन। आजिखालि माथो बुंबावनो आरो, जुगा नैबे मिडियानि जुगावहाय बायदिसिना लिरसै, फेसबुकआनो जा जियानो जानो गोबांथार हिन्जाव लाना खारनाय बायदिसिना माबा माबि बिराद दावराव जाग्लुंगासिनो। लिरग्राफ्राबो ओरैबायदि लिरसिगोन, माथो बुंबावनो आरोना, लिरग्राफ्रा लिरबायानो थासिगोन। आजिखालि माबा मोनसे फिसा जाथायफोर जानांगौ, खालि मिडियायाव ओरैबायदि ना। बिदिनोसै, मा बुंबावनो आरो। हाय हेल' एभ्रिवान, लाइभआव एसे कानेक्ट खालामदो। जायफोरा गोसो थोनाय, दिनैनि जुगा मा जालांखो बुंनो हाला ना, गोसो थानायफ्रा लाइभआव फैनो हागोन। दान्दिसे आङो दिनै नैबे लाइभ भिडिअ'खौ लानानै फैनाय जालायबाय, गोलाव दिन जाबायमोन। बेबायदि लाइभ भिडिअ'बो लाबोनाय जायाखै। दिनै फिन खेब आङो लाइभआव फैलायबाय आरोना। एसे कानेक्ट खालामदो लोगोफोर, नोंथांमोनाबो। आंनियाव नेटनिबो बिराद प्रब्लेम आजिखालि, जिअ'आबो मा जाखो मिथिला, ओरैबायदि स्ल' जालांबाय जिअ'आ, माने टावारानो नाङोब्लाबो बोनोनो हाला, बेबायदि अबस्था जाबाय। नाङो नाङा मोनसे मोननैल' नाङो टावारानो। हाय हेल', लाइभआव फैदो दान्दिसे लोगोफोर, कानेक्ट खालामदो एसे। मा जाखो, माथो कानेक्टबो गैया। लाइभआव फैदो, लाइभआव दान्दिसे लाइभ भिडिअ'। गोसो थानायफ्रा कानेक्ट खालामदो एसे। हेल', गोलाव दिननि उनाव दिनै आङो नैबे लाइभ भिडिअ'खौ लानानै फैनाय जालायबाय। हेल' लोगोफोर, एसे कमेन्ट्स खालामहरदो। लाइभआव दान्दिसे गोलाव दिननि उनाव। हाय हेल', कमेन्ट्स खालामहरदो एसे। लाइभआव फैनो सानब्लाबो माने एकदम फैनायानो जाया आङो। एसे कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर। हाय हेल', कमेन्ट्स लोगोफोर, एसे कमेन्ट्स खालामहरदो। दान्दिसे दिनै सम मोननायलाय लाइभआव आङो फैनाय जालायबाय। मिडियाया ओरैबायदि माने जालांबाय आजिखालि ना, बिराद गरम जागासिनो फेसबुकआबो। सोरनि मा लिरथुमनाय नायबावनो ना, धाब धुब हिन्जाव लाना खारनाय बायदिसिना माबा माबि लिरग्लुंगासिनो गावबा गाव मतामतखौ। बेसेबां नायबावनो आरो, कन्टेन्टआ बेफोरनोसै बायदि बायदि। कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर। हाय हेल', गोलाव दिन जालायबायमोन आङो लाइभ भिडिअ'आव फैयैया। कमेन्ट्स खालामहरदो। हाय हेल' लोगोफोर, कमेन्ट्स खालामहरदो, बबेनिफ्राय नुसनखो। कमेन्ट्स, जुगा ओरैबायदि डेन्जारेस जालांबाय, माथो बुंबावनो आरोना। दावराव, ससियेल मिडिया माने दावरावल'सै आजिखालि। कमेन्ट्स खालामदो लोगोफोर, कमेन्ट्स। हिन्जाव लाना खारनायनि दावराव आरो दा फेसबुकआव ना, मा जाथाय जाबाय थायो मिथिला। कमेन्ट्स खालामहरदो। हाय हेल', हाय लोगोफोर, इन्टारेस्ट थानायफ्रा कानेक्ट खालामदो, गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जागोन। बोथोरा बिराद गरम,
गरमबाबो आङो एसे लाइभ भिडिअ लानानै फैनाय जाबाय लोगोफोर। माथो खालामबावनो आरोना, एसे मोजां गाज्रि सावरायनो होननानै नैबे भिडिअखौ आङो लानानै फैनाय जाबाय। हेल' लोगोफोर, एसे कमेन्ट्स खालामहरदो। मिडियानि जुग ना, फेसबुकआथ' खेवजाला आजिखालि, सायावनो फैयो। बोरैबाबा बेन जाबाबो हामसिगौ सानबाय आं। बेनबो जानो रोङा, खालि दावरावल'सै नङाबा। स्क्रल खालामनो हाला, सायावनो ख्लाब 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 ओंखारबोखायोना। बिराद फाग्ला जाबाय दिना। हेल' लोगोफोर, एसे कमेन्ट्स खालामहरदो। बबे बबेनिफ्राय नुसनखो भिडिअसखौहाय, एसे कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर। हाय हेल', कमेन्ट्स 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 कमेन्ट्स। बे साननैसोआ भाइरेलानो भाइरेल, मार भाइरेल ना। गोबां रोखोमनि भिडिअ भाइरेल जागासिनो, बायदिसिना रोखोमनि भिडिअ। थ' माथो बुंबावनो आरो, आं आरो बिनि सायाव बांद्राय जेबो बुंनो सानाखै। थ' एसे कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर। हाय हेल', गोबांथारसै आजिखालि कन्टेन्ट क्रियेटर्सफ्रा। थ' फेसबुकआवथ' आरो लिरलाबायानो थाखायो। लिरबाय थादो जाय जि लिरो। हेल' लोगोफोर, कमेन्ट्स खालामहरदो एसे, कमेन्ट्स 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 कमेन्ट्स। फेसबुकआ ओरैबायदि गरम जागासिनो बे साननैसोआ, खुलि जाला फेसबुकआ, खुलि जाला। फेसबुकआ खुलिबानो सायाव माबा माबि ओंखारबोयो आजिखालि, स्क्रिनावनो ओंखारबोयो अट'मेटिक, माने नारखायो आरोना। थ' मा बुंबावनो दा, जुगा आरो बिदिनोसै। थ' लोगोफोर, एसे कमेन्ट्स खालामहरदो। हिनजाव लाना खारनाय, बायदिसिना माबा लाना खारनाय, सोरबाया सोरजोंबा मायावबा, बेबायदि भिडिअ'आल'सो जोंनियाव गोसारसै बड'लेण्डआव, बाखि बेलेग गैला आरोना। गोबां बेबायदिल'सै जाथायफोरानो। कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर एसे। हाय हेल', लाइभआव फैलायबाय आङो दिनै। गोलाव दिननि उनाव इन्टारेस्ट गैयिफ्रा स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय। थ' जायफ्रा इन्टारेस्ट थानाय लाइभआव कानेक्ट खालामनो हागोन, आरो नोंथांमोना एसे मतामतफोरखौ एसे कमेन्ट बक्सआव शेयार खालामहरोब्लानो जाबाय। आं रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना। बोथोरा बिराद गरम, गरमबाबो आं एसे लाइभआव दिनै फैदों। थ' मोजां गाज्रि सावरायनो होननानै। मा बुंबावनो आरोना, फेसबुकआथ' आरो फेसबुकखासै, आरो बिनि सायाव बांद्राय सावरायबाय थानानै आरो जेबो जालिया। नंगौबाबो नङाबाबो लिरथिंबाय था ना। थ' लोगोफोर, एसे कमेन्ट्स खालामहरदो। हाय हेल', जायफ्रा इन्टारेस्ट थानाय दिनैनि नैबे लाइभ भिडिअ'आव एसे कानेक्ट खालामदो। थ' कमेन्ट्स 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 कमेन्ट्स। हाय हेल', कमेन्ट्स खालामहरदो एसे लोगोफोर, कमेन्ट्स कमेन्ट्स। गोसो गैयैफ्रा स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन, समाय नस्थ' खालामनानै लाब गैया। थ' जायफ्रा इन्टारेस्ट थानाय एसे कानेक्ट खालामदो, आरो फिसाब्लाबो कमेन्ट बक्सआवहाय कमेन्टखौ होनानै गालांदो आरोना। थ' कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन, फिसाब्लाबो नोंथांमोना कमेन्ट्स होनानै गालां, आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन। थ' मोजां गाज्रि आङो दिनै सावरायनो होननानै नैबे लाइभआव फिन खेबसे फैनाय जालायबाय। समाय नस्थ' खालामनो नाङा नोंथांमोनाहाय, डाइरेक्ट स्किप खालाम आरो ओंखारलां।
हाय हेल' कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन नोंथांमोनाहाय कमेन्ट्स खालामहरदो लाइभआव दान्दिसे दिनै नुजाफैबाय मोजां गाज्रि सावरायनो होननानै नोंथांमोना एसे कमेन्ट बक्सखौ खुलिहरदो आंबो एसे रिप्लाइ खालामनोसै लाइभ भिडिअ लोगोफोर लाइभ भिडिअ जोंनियाव दा भिडिअफोरा बिदिनोसै बेलेग भिडिअ जोङो नुनो मोनखाला आजिखालि फेसबुकखौ खुलिनो हाखाला फेसबुकआनो जा जियानो जाना बे साननैसोआव गोबां भाइरेल जाग्लुंगासिनो दं बायदि बायदि रोखोमनि भाइरेला जोंनियाव जाग्लुंबाय थायो गोबांथार ना थ' लोगोफोर कमेन्ट्स खालामहरदो एसे हाय हेल' बबेनिफ्राय नुसनखो कमेन्ट्स खालामहरदो एसे कमेन्ट्स कमेन्ट बक्सआव फै लोगोफोर कमेन्ट बक्सआव गोसो गैयैफ्रा डाइरेक्ट स्किप खालामनानै ओंखारलां कमेन्ट बक्सआव फै सावरायनि मोजां गाज्रि आरो नोंथांमोननि कमेन्ट्सखौ आङो रिप्लाइ खालामनो नाजालांगोन आरो फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालाङोब्लानो जाबाय आरो जायफोरा भिडिअखौ नुसनदों फिसाब्लाबो कमेन्ट होनानै गालांनो हागोन हाय हेल' लोगोफोर एसे लाइभआव फैदो गोलाव दिननि उनाव दिनै आङो लाइभआव फिन खेबसे फैलायबाय आङो सम मोनोब्ला बेबायदिनो लाइभआव फैनो सेस्था खालामगोन जोंनियाव गोबां गरम खौरांफोरा ओंखारबोगासिनो दङ थ' बेसेबां नायबावनो आरोना फेसबुक खुलिबानो सायावनो मोनो जोङो गरम खौरांफोरखौहाय आजिखालि थ' लोगोफोर कमेन्ट्स खालामदो एसे हाय हेल' मा जालांखो मिथिला नैबे मिडियानि जुगाहाय थ' कमेन्ट्स खालामहर लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालामदो एसे जायफ्रा इन्टारेस्ट थानाय नैबे भिडिअआवहाय कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जागोन आरोना कमेन्ट बक्सआव फैदो लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन नोंथांमोना आङो रिप्लाइ खालामगोन जुदि नोंथांमोना कमेन्ट्स खालामहरोब्ला फैनो हागोन लोगोफोर थ' दिनैनि नैबे लाइभ भिडिअखौ आङो मोजां गाज्रि नोंथांमोनजों सावरायनो होननानै नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय लोगोफोर कमेन्ट्स खालामहर हाय हेल' बबेनिफ्राय नुसनखो नोंथांमोनाहाय एसे कमेन्ट बक्सआव फैनो हागोन लोगोफोर कमेन्ट बक्सआव हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट बक्सआव फैदो आं एसे दै लोंनानै लानोसै दै गांदों आङो बोथोरा बिराद गरम कमेन्ट बक्सआव फैदो लोगोफोर इन्टारेस्ट थानायफ्रा कमेन्ट बक्सआव फैनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन आरोना एसे दै लोंना लादो आरो बोथोरा गरमथ' गोलोम बोथोराव जिमान हायो दैखौ एसे लोंनांगौ उदैफ्राबो एसे साफा जायो लोगोफोर कमेन्ट बक्सआव फैनो हागोन नोंथांमोना बबेनिफ्राय नुसनखो भिडिअखौहाय कमेन्ट्स खालामहरब्लानो जाबाय जोंनियाव भिडिअसफोरा बिदिनोसै
फेसबुकाव गोबांथार भिडिअ गोसारो आरो माथो बुंबावनो फेसबुका नायजाला होनना बुङोब्ला भुल गैया ओरैबायदि फुरा सायावनो फैयोना ओरै नारखोबानो सायावनो फैखायो फेसबुका मा बुंनो दा जेबो गैला सब गासिबो सेस नारखोबानो सायावनो फैयो नारखोबानो सायावनो फैयो नारखोबानो सायाव फैयो माबायदि कन्टेन्ट नायनो नों गोबां रोखोमनि कन्टेन्ट जाय जेखौ गोसो जायो बेखौनो क्रिएट खालामसै आजिखालि थ' लोगोफोर एसे कमेन्ट बक्सआव फैदो हाय हेल' कमेन्टस लोगोफोर कमेन्ट बक्सआव फैदो जायफ्रा इन्टारेस्ट थानाय कमेन्ट बक्सआव फैनो हागोन कमेन्ट बक्सआव फैदो कमेन्ट्स खालामहरदो एसे थ' गोलाव दिननि उनाव दिनैहाय आङो फिन खेबसे नैबे लाइभ भिडिअखौ लानानै फैनाय जालायबाय गोसो थानायफ्रा कानेक्ट खालामनो हागोन कमेन्ट्स खालामनो हागोन थ' आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर नोंथांमोना बबेनिफ्राय नुसनखो फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांदो आरो हेल' लोगोफोर कमेन्ट बक्सआव फै सावरायनि मोजां गाज्रि कमेन्ट बक्सआव फैनो हागोन नोंथांमोनाहाय हेल' लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालामहरदो आं रिप्लाइ खालामनो नाजागोन कमेन्ट बक्सआव लोगोफोर कमेन्ट बक्सआव फै लोगोफोर कमेन्ट बक्सआव हेल' कमेन्ट बक्सआव फै सावरायनि मोजां गाज्रि कमेन्ट बक्सआव फै कमेन्ट्स खालामनो हागोन हेल' लोगोफोर कमेन्ट बक्सआव फैदो कमेन्ट बक्सआव फैनो हागोन लोगोफोर आं नेनानै दङ कमेन्ट बक्सखौ एसे खेवहरदो फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांदो आरो ना कमेन्ट बक्सआव फैनो हागोन लोगोफोर कमेन्ट बक्सआव हाय हेल' कमेन्ट बक्सआव फैदो लोगोफोर कमेन्ट बक्स हेल' एभ्रिवान लोगोफोर कमेन्ट बक्सआव फैदो एसे कमेन्ट बक्सआव मोजां गाज्रि सावरायदिनि एसे कमेन्ट बक्सआव जायफोरा गोसो बे लाइभ स्ट्रिमाव कानेक्ट खालामनो हागोन गोसो गैयैफ्रा खालामाबाबो जागोन आरो कमेन्ट बक्सआव फै नोंथांमोना भिडिअखौ नुसनदोंब्ला फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन हेल' लोगोफोर कमेन्ट बक्सआव फैनो हागोन कमेन्ट बक्सआवहाय फैनो हागोन नोंथांमोनाहाय कमेन्ट बक्सआव जायफोरा गोसो कमेन्ट बक्सआव फैनो हागोन हेल' एभ्रिवान हाय लोगोफोर कमेन्ट बक्सआव फैनो हागोन नोंथांमोना कमेन्ट बक्सआव मोजां गाज्रि दिनै सावरायनो होननानै नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जादों लोगोफोर कमेन्ट बक्सआव फैनो हागोन नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फैनो हागोन आरो कमेन्ट्स लिरनो हागोन आरो ना कमेन्ट्स लिरहरनो हागोन नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फैदो कमेन्ट बक्सआव फै लोगोफोर सावरायनि जों जहैनो सावरायनो कमेन्ट बक्स खुला 24 घन्टा
नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन, फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन। आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन। लाइभआव फै, कमेन्ट्स खालामहर, आङो रिप्लाइ खालामगोन। गोलाव दिननि उनावबाबो आङो दिनै फिन खेबसे दिनैनि लाइभ भिडिअखौ आङो लानानै फैनाय जालायबाय आरोना। सेस्था खालामदों आं, नेटआ आंनियाव प्रब्लेम जायो, नेट प्रब्लेमबाबो आङो लाइभ भिडिअखौ दिनै लानानै फैयो। लोगोफोर, नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन, एसे कमेन्ट्स खालामहरदो। बांद्राय आङो गोलाव खालामबाय थानो सानाखै। दिनैनि लाइभ भिडिअखौ आं बेसेखिनियावनो दोनथ'नोसो सानबाय। नोंथांमोना बेबायदि जेबो माने कमेन्ट्सबो हरासै आरो बेबायदि आङो कमेन्ट्सफोर मोननो हायाखै आरोना। बेखायनो आङो नैबे लाइभआवहाय बेबायदि जिरायनानै थाबाय थानो सानाखै, फोजोबनोसो सानबाय आरोना। नोंथांमोना जुदि कमेन्ट्सफोर हरोमोनब्ला आङो एसे थाबावगौमोन सानदों आरो। कमेन्ट्सबो गैया, जेबो गैयाबा आं बेयाव जिरायबाय थानानै मा जाबावनो। बेखायनो आंबो दिनैनि नैबे लाइभ भिडिअखौ आङो बेसेखिनियावनो फोजोबथ'नो सानबाय आरोना। नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामहर, कमेन्ट्सफोर फैयोब्ला आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामो। गोलाव खालामनो सानाखैलै। भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नोंथांमोना कमेन्ट्स होनानै गालाङोब्लानो जाबाय, उनफोराव सोरबाफोर नुसनोब्लाना आं रिप्लाइ खालामनो सेस्था खालामो। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।